मा बनायदों बिमा एसे नायलाय र' खावलाय जागा जोब्बाय आंबो एन्थाब बनायदों एन्थाब रोङो ना बेखौ नायदो रोंसाबदों ना एसे खा वा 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 रोंबाय माथो बिमाया एन्थाब बनायनो नै जा नाजाबाथ' रावबो रोङि गैया हायोना नैबे खर'खौ ओरै नादाबलायनांगौ र' ओरैहाय मिथिबाय थारमाने नङा बैयावनो नारेंखल बुरजा होनायखाय बिदि जादों नंगौ नामा सिबिङाव दाब्ले दाब्ले जायो नानायखौ देखायनो रोङासैना देलाय होलाय माबायदि बनायो देखायफ्रानो आं दिनै दै बारा जाबाय मैयाथ' बिराद दुगाय रोङो होनना बुंदोंमोन ना दिनै नै देखायनो मोनसिगोन आरो आंना हिन्जावा एन्थाब संनो सोलोंबाय नै गोसा बुंग्रा मा लासै लासै बुङो बाहेरायाव सोरबा फैनाय खोनादों गोदो सोलोंनो मोनासैना गावआ थाबनो हाबा लाबाय बिदि बनायोलै रायजोफोर एन्थाबखौ सोरबाफोर रोङाखै सोलोंनानै लादो नै बिथांनिफ्राय बिदि नादाबलायनांगौ मिथिबाय बे एन्थाबनि फर्मुला बेयो मिथिबाय जाहाथे बे सिंनि माबाया बिथिंबो गनो हायि बायदि सिबिं बा नारेंखला मिथिबाय नोंनियाथ' नै हमलाला ओरै खालामनानै बारग'लायनायसो बारग'आ इयो माने आथा जाजोबखाबायना सिङाव गोदैखौ बुरजा होबा जायो जेरै नारेंखल सिबिङानो जा मायानो जा नंगौ नामा नै बिथिं नायदो एसे मा बुंहरो दे रायजोफोरखौ नि चेनेलाव रायजोफोरखौ मा बुंनो होननायानो जाबाय खावलाय गोजा जाबाय माथो बैसागो संनायखाय न गोबाङा गाज्रि मोननो हागौना इसिलाय मा जानाय लोंनाय मायबा मायबि खिथाबाय थायो ओमफ्राय थारमाने फेमिलि ब्लग ना फेमिलि ब्लगावथ' फेमिलिनि गासिबो सोलिनायखौनो देखायनो हायोना बे कारनावनोथ' नामखौ फेमिलि ब्लग दोनदों बेयाव सोरबा रायजो राजाया हामा मोनबाबो थारमाने बेयाव जेबो बुंनो गोनां गैया आरो ना सोरबाया मोनग्राया मोनगोन मोजां मोनग्राया नायगोन मालाय हामा मोनग्राया मोनग्रा थागोन नंगौना नङा गोजा सना नोंनि खावलाय गोजा नोंनि खावलायालाय गोजा बेथिं किचेनखौनो एसे देखायबायलां लेथ्राथ्राबाबो हिन्जावफोराथ' बिराद लाजियो नालाय बेफोरखौ देखायनो खिन्थु हौवाफोरा लाजियालै बेफोरखौ ना नै बिथिं नै रेक लगायबाय खिन्थु ग्लासखौनो लगायनो हायाखै आरो फैसा गैयिनि ग्लासावबो थारमाने 2500 गाहाम थांगोननो ग्लास बायनाय आन्थायावनो ओंखायनो थारमाने लगायथ'वासै साननैसो उनाव लगायनोसै फैसा मोनबा थारमाने लबर फाननायनि फैसा मोनाखै लबर राथा फाननायनि फैसा मोनबा लगायनोसै आरो बेखौ नै बिदि किचेना नै बिदि जाना नै जाबाय नै लोगोफोर एन्थाब आंना बिसिया एन्थाब बनायना होदों दिनै एन्थाब बनासै मैया आं बुंबायना रोङा होननानै खिन्थु दिनै मावनानै देखायमारबाय आरो बिथाङा एन्थाब सावनानै लाजिबाय बिथाङा रोङा होनना बुंजानानै भिडिअ'आव रोङा होनना बुंजानानै दिनै बनायनानै प्रेक्टिकेल देखायस्राबाय आरो रोंमारो रोंनायालाय गोथावानो जादों हामा मोना दे बिमा खाथियाव जा हामा मोनदों थारमाने मैया नोंखौ एन्थाब सावनो रोङा होनना बुंदोंमोन आं खिन्थु रोङो दे नै मोजाङानो गोथावानो जादों रायजोफोरनि सिगाङाव नोंखौ रोङा होनना बुंबायना आं मैया रोङो थिगानो थेंक इउ दे बिमा थेंक इउ बनायना एन्थाब सिथाव बनायनानै जाहोनायनि थाखाय गोजोननाय थाबाय लुगैदोंमोन लुगैनायालाय माना बुङो माबा मोनसे परब फोरबोफोर जायोबा थारमाने लुगैयोना बेफोरबायदि बुस्थुफोरखौ जानो ना न'आव बनायनाय बुस्थुफोर जानो लुगैयो दे अब्ला आङो गुबुन भिडिअ दिन्थिलांनो नाजागोन नायलांबाय थागोन ना माबाफोर बुंगोन नामा बिमाया चेनेलाव बुंथ'ला दे अके
जोंहा नैबेयाव रुसुन पियास हाइजें रेडि खालामदों नै नानिया जोंहा नै माने दिनै स्पेसियेल खाना जागोन आरो जोंहा बेदर जागोन नै बेदर नै बेदरा मा बेदर आं बेखौ बुंथ'ला नोंथांमोननो ओमफ्राय बिदिनो फानलु गोरान पियास बायदिसिना रेडि खालामदों आरो नानिया फाइनालि दायो जानोसै जानो रेडि लालायबाय नै स्पेसियेलथारलै दिनै बा नैबे मा बेदरथाय बेदरानो बेदर नैबेबो नै बे लाइजों बेदर ओमफ्राय नैबे जाबाय आलुजों अमा बेदर गोरान फ्राय ओमफ्राय नैबे जाबाय बेबो स्पेसियेल बोरमा बेदर बोरमा खासि जालायनोसै आरो जानायखौनो नोंथांमोननो दिन्थिलायनोसै नोंथांमोना हामा दामोनसै मा जागोन नोङो बोरमाखौ जागोन ना पर्कखौ जागोन पर्क बोरमाखौ जानो गोथाव मोना ने नोङो गाइखेर मोनामोनदों नामा बोरमाया थिग दङाबा जादो मोजां जादे खिन्थु बे चिप्सला पेकेट बुस्थुखौ जानांला आरोना बेनिखायनो मैगं जानांगौ बेदर जाजायो खम जानांगौ आरो बेदरखौबो बारा जाजाया अब्ला नायलांबाय थादो आङो जानोसै आरो दायो नै आलायबाय रायजोफोरनि बर'आ गोथावनो बर' फेमिलि ब्लगाव जानायनिल' भिडिअ लाबोयोलै नै गोथाव आं नैबेखौ जालामोन दे होनांलामोन दे जासिगोन दे दरनैखौनो लादो बरिया टेस्टि सोर संनाय बिमायानो संदों गोथाव जादोंलै बिमा एसे नायला खनसेया हा आं साफा जानो मोनाखैबा थेंक इउ हो गोथाव संना जाहोनायनि थाखाय मस्ट वेलकाम